Okay. joto hasteni tahukte bukuk sangno tiprayara 1433 Bisi Kwtalno advance hambai yapharo tiprasarok thangnai 70 bochoro saturpitok khlaijagi tongma phano jengnuka 1431-32 Tripura era Bisi rogo tiprasarok thanjang rogni phaika এবং তিনি চিনি রসাবনাই মুসুবনাই গ্রুপ রক আমসক কাহাম কাহাম রসাবু মুসুবু বুইনি দফানি বরক রক অ হাও जोंनो कप्लाइंगना रिया आबो उंदंमानि जों ताबु नुगै मानो बरक जोंनो केवें फानो जों गाहाम ग्लाय आ फील्ड रगो थानसानि बिसिंदै जों पेपलावै फायो साइंटिफिक वर्ल्ड in the field of employment, in the field of development, social system of angkak layo, Bisi Kwtalno chini tiprado farok teibo, yok samani bwkhago thangnai, ishor जोंनो chubanai, bini chubama bisingtei जों thamsa tongmani bisingtei chini jawabo success ni. So tiprayera 1433 bisino. जों जतन खाथुं खाजाख्लाय लामजाक सकदि गाहाम दंबायदि दफा थानसा तंथुं दफानि मोखां जोंथुं मनानि मेसेजने बेलाय बेलाय हामबाय नरकनि बुकुं खुनजुते तत्रानि बेमार बाय टेक्टो मानजाकदा होनके लेरिया कारै दाति दाति फायै नायजाक फायबायदि नरकनि आमसाइनि महना मेडि क्लिनिक एन्ड डायग्नोस्टिक सेन्टर अरवो तंगो बुकुं खुनजुते तत्रानि आमजकनाय गोरों कुक स्पेशलिस्ट डॉक्टर राकेश त्रिपुरा बखरकसा एमएस ENT स्पेशलिस्ट चिनि अरवो मरकनि मेशिन बाय आमजगि नायजागो आबनो कारिबो आमजगि नायजागो बुकुं खुनजुते तत्रानि दाल बिदाल बेमारनि जोंजाल रक बुकुंते हामा हरि माया अंगमानि खुनजुदो रकमानि थायरॉइड तत्रा फुलिवि रबरमानि मेट्रिक कैंसर रंजाक बेमार रगनो बेलाय काहामके साकथारै आमजगि नायफायो कक्ति साल ब्रुम ब्रुम नो खुवाय महना मेडि क्लिनिक